खुलुमबाय बिदा फंबाय बिमा बिफा आरो बिब' बिनानावफोर गासैखौबो ख्रिस्ट' हारि साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबो जिउजों बे निताराम नार्जारी इउटुब चेनेलनि जानानै बयखौबो खुलुमनाय जासियो। खुलुमबाय। अब्ला फै लोगोफोर जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो सुंद'यै जोङो सोलोंनि। इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोङो, इसोरनि बोरखौ जोङो रोङो। बेनिखायनो जोङो जोंनि गासै दुखु दाहाफोरखौ दसेनि थाखाय जों बावगारथ'नानै जों इसोरनि महिमाखौ जोङो लानो थाखाय एबा इसोरनि बोरखौ जों नाजावनो लानो थाखाय जोङो दसे सम जोङो इसोरनि बोसोनखौ जों सोलोंलायनि। अब्ला आङो ख्रिस्ट'नि अनलायग्राफोर आङो मोनसे बाइबेल पद आङो फरायगोन। बे बाइबेल पदानो जाबाय बोसोन बिजाबनि 3 बालाब 13 सिरि। गाहाम बोसोन बिजाबनि 3 बालाब 13 सिरि। जिसुनि मुङै आं फरायनि। जायहा गियान दङ एबा बुजिनो हानायनि बेहा बोलो दङ, बे मानसिनावनो गोजोननाया थायो। जिसुनि मुङै आमेन। अब्ला हामबायसै। अब्ला आङो बाइबेलखौ बिजिरनानै होनायनि सिगां आङो नोंथांनिसिम मोनसे रिकुवेस्ट, नोंथाङा गाज्रि मोनाब्ला एबा बे बुंनायखौ गाज्रि मोनाब्ला आङो नोंथांखौ बुंनो सानदों। मानोना आंनि चेनेला गोदान चेनेल, बेनिखायनो अन्नानै नोंथाङा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होयो आरो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होयो। बेनिखायनो बेखौ नोंथांनिसिम आङो खावलायबाय। मानोना बे चेनेलनि दुवारै नोंथाङा इसोरनि समायनायखौ नुनो मोनगोन। बे चेनेलनि दुवारै नोंथाङा इसोरनि आलो गोजोन सोरगोखौ मोनहैनो हागोन। अब्ला फैदो इसोरनि बोसोनखौ जोङो सोलोंलायनि। दानो बाइबेला बुंदों, जाय मानसिहा बुजिनो हानाय एबा साननो हानाय बोलो दङ, बे मानसिनावनो गोजोननाय थायो। बाइबेला जोंखौ बुंगासिनो दङ, बाइबेला जोंखौ फोरोंगासिनो दङ। ख्रिस्ट'नि अनलायग्राफोर, बाइबेला जोंनो सानफ्रामबो मोजां गाज्रिनि बोसोनखौ जोंनो खिन्थागासिनो दङ। जोङो बुजिनो हाब्लासो बेखौ मावोब्ला गोरोन्थि जागोन। बे खामानियाव थाङोब्ला बेबायदि आं गोग्लैहैगोन। बे उदायै गाज्रिखौ आङो हमोब्ला आङो आंनि गासै मोदोमफ्राव अंगफ्राव मैला नांगोन। जोङो बेफोरखौ जोङो बुजिलायोब्ला, बेफोरखौ जोङो जुदि जोङो साननो हाबायब्ला, एबा सासे मानसिया नोंथांखौ गोरलैयैनो परामर्श होदोंब्ला एबा होबायब्ला नोंथाङा बेखौ थाब बुजिनांगोन। आरो सोरबा सासेया नोंथांखौ खावलायनानै एबा नोंथांनि सिगाङाव आरज गाबफैबाय, नोंथांनिसिम माबा मोनसे बा हेफाजाब मोननो लुबैनानै नोंथांखौ आरज गाबफैदों, अब्ला बे आरज गाबफैनायाव नोंथाङा बुजिनो हायो। आरो नोंथाङा इसोरनो जेरै इसोरा बुंदों, नोंसोरो गावजों गाव अनलाय आरो नोंसोरो गावजों गाव हेफाजाब होलाय आरो नोंसोरो गावजों गाव मानिना थारलाय होननानै जुदि नोंथाङा बेबायदि थाब साननो हानायजों जुदि बुजियोब्ला एबा सानहरोब्ला नोंथांनि जिउआवनो गोजोननाया दङ। थारैनो नोंथाङा गोजोननायखौ बुजिदों आरो सैथोआ मा बेखौ नोंथाङा मिथिगौ। आरो गाज्रियाव थाङोब्ला मा जायो आरो सैथोआव खारोब्ला मा जायो आरो बे संसारनि गासै कारेक्टारफ्रा मा, बे संसारनि गासै गोजोननायफ्रा मा, आंनि थाखाय बियो मा, आंनि थाखाय मा मोजोमथि बियो लाबोगोन बे संसारा, बेखौ नोंथाङा साननो हानायजों एबा बुजिनो हानाय कारेक्टारजों नोंथाङा जुदि बुजिबायब्ला नोंथांनि जिउआवनो दिनै गोजोननाया दङ। नोंथांनि जिउआव गोजोननाया दङ। मानोना नोंथाङा दिनै इसोरनि बोसोनखौ दिनैहाय मोनथिगौ। नोंथाङा इसोरखौ गियो, नोंथाङा इसोरखौ गिग्रा। बेनिखायनो दिनै गोजोननाया नोंथांनि जिउआवहाय फैबाय। आरो नोंथाङा दिनै साननो हानाय गोहोजों नोंथाङा सैथोनि
लामाजों थाबायनांगौखौ साननो हानांगौखौ नोंथाङा दिनै बुजिनानै लाबाय आरो गाज्रि लामाजों थाङोब्ला नोंथाङा बुजियो आरो गाज्रियाव मा दङ आरो गाज्रिखौ आङो हमोब्ला दाङोब्ला आंनि जिउआव मा खैफोद लाबोगोन बेखौ मिथियोब्ला दिनै जोङो नोंथाङा साननो हाबायब्ला नंखाय लामाजों जुदि थांबायब्ला आरो बेजों नोंथाङा दिनैहाय मिथियो दिनै आङो खैफोदाव गोग्लैहैगोन आरो खैफोद आङो जाहैगोन जेब्लाबो बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनलायग्रा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर जोङो सैथो लामाजों जोङो आगान सुरनि सैथो लामाजों जोङो जों सैथो लामाजों जोङो अराय सम जोङो खारनि अब्ला आं इसोरनि बोसोनखौ आङो गोलावथार आङो मोजाङै नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय नोंथांमोननि सिगाङाव आङो मोजां आङो गोथौ भाबै एबा बिजिरनानै आङो मोजांथार आं बुंनो रोङाखिसै नोंथांमोननि सिगाङाव आङो मोजाङै आं खिन्थानो रोङाखिसै अन्नानै नोंथांमोना बाइबेल कर्डखौ खनसे फरायफिनबावनानै आरोबाव नोंथांमोना सुद्रायदो आरो गोरोन्थि जालांनायफोरखौ आंखौ अन्नानै निमाहा होनानै नोंथांमोना आंखौ आसि थुनानै फोरोङो अब्ला हामबायसै इसोरनि बोसोनखौ बेयावनो दोनथ'बाय जिसुआ बाख्नायजाथों गोजोन्थों